उदालगुरि डिस्ट्रिक्ट वुमेन BPF नि मानगोनां मीरा दैमारिजों थानानै बिराद लस जाबाय आंहा। माखासे जोंनि जाथि खुरमा गेदेर गोलावफ्रानो BPF नि सापर्टार। आं आंनि बोरायखौ आं होनदों नोंबो दे सापर्ट खालामदो। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे राजखान्थियारि आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। नोंथांमोना जानांगौ बयबो सिनायखायो जायखौ दाउला राजा इउटुबार होननानै बिथांखौ मिथियो। स' बिथाङा थांनाय BTC इलेक्सनाव BPF पार्टिखौ गोबां नारा नाथा जुजिनानै सापर्ट खालामबोदोंमोन। नाथाय दा पावाराव फैखांनायनि उनाव बिथाङा भुगिनो गोनां जादों। बेफोरबायदि माखासे बाथ्रा बुंदों आरो लोगोसे फिन सासे बर' आइजोआ गावनि न'खरनि थाखाय BPF पार्टिनो खावलायदों जिहेतु BPF पार्टिखौ थांनाय BTC इलेक्सनाव माने जाय माखासे दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म आरो जिसे सोमफ्रामारि जाय बिथांमोननि खावलायनायाव गले गले खावलायबाय थानायाव BPF पार्टियाव हाबदोंमोन जाहैदों आरो BPF पार्टिखौ गोबां सापर्ट होदोंमोन सान हर गावनि पकेटनिफ्राय थाव खरसा थाखा फैसा गारनानै। नाथाय दा देरहाखांनायनि उनाव बे न'खराबो माने EMI मारिनो बा फाइनान्स मारिनो थाइसेबो रां गैयै बायदि ओरैबायदि अबस्था गाज्रि न'खराव थाइसेबो फैसा गैयै। नाथाय बेखौ गभर्नमेन्टआव फैखांनायनि उनाव जाय BPF पार्टिया एसेबो सुलाद लायाखै बा जेबो खौरां लायाखै ओरैबायदि दुखु फोरमायदों। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायग्रो। रायजा नोंथांमोन बे बोसोरसेयाव आंहा बिराद गिदिर माने गोरोन्थि जाबाय, भुल जाबाय, जेराव आङो बेजों गोसोआनो गैयामोन थानो। बिराद रिकुवेस्ट खालामबाय आंखौ, खुथाब खुथाब रिकुवेस्ट खालामबाय जे इलेक्सन खिनिखौ सालायनानै हो होननानै। खिन्थु बिराद डिस्टार्ब सालथेया थांनाय आगष्टनि सिगांनिफ्राय नैबे आगष्ट बे बोसोरसेयाव आंहा बिराद लस जाबाय। फेसबुकनि रिच एंगेजमेन्ट, इउटुबनि वाच टाइम, बेनिफ्राय भिउज गासिबो डाउन जाजोब्बाय। बे बोसोरसेयाव आंहा बिराद लस। उदालगुरि डिस्ट्रिक्ट वुमेन BPF नि मानगोनां मीरा दैमारिजों थानानै बिराद लस जाबाय आंहा। बिराद गिदिर सिमां सुजुदोंमोन जेराव आंखौ रिकुवेस्ट खालामथाबनानै ड्राइभार हिसाबै लादोंमोन। जिहेतु बिथाङा माने आंबो मिजिं थिदोंमोन जे बिजों थानानै जिउआव आंहा माबा मोनसे ग्र' जागोन, साक्सेस जागोन होननानै आंबो सिमां सुजुदोंमोन। नाथाय लाथिख'। बिराद राजनितिक खालामबाय। BPF नो भट हो होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंबाय, मोखांजों मोखां खाथियाव थांनाबो बुंहैबाय। नाथाय दिनैनि दिनाव लाथिख'। नैबेबायदि बिल्डिं लुबाय आङो, नैफोरबायदि। नैबे गारि गंसेखौ वुमेन BPF उदालगुरि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बिथाङा बुंनो हागौ दाउलानो गारि बायना होदों होननानै। That's wrong। बे गारि गंसेखौ बायनायाव आं बिथांनिफ्राय 30,000 थाखा एडभान्स लादों। लोगोसे आंनि 13,000 फैसा दाजाबनानै नैबे स्कुटिखौ आं किस्तियाव लादों आरो बिथांनो मोनफ्रोमबो मासाव 5,000 आं सुखुदों गारि सालायनायनि दरमानि फैसाजों। जेबो गैया रायजो राजा नोंथांमोन, बिराद गिदिर भुल जाबाय आंजों। नाथाय नोंथांमोना एबारनिफ्राय रेगुलार भिडिअ मोनबाय थासिगोन। बाय। खुलुमबाय आदा प्रहलाद, फंबाय जिसुया। नोंसोर जोंनाव फैदोंमोन सिगां टाइमाव। आंनि बोराया होमबा नांगोलनि मानसि नङामोन। मानो होनबा बियो BPI जेन भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि स्टेटनि प्रेसिडेन्टमोन। अब्ला नोंथांमोन बुंनायलाय जोंनाव फैनानै जोंनि BTC एकर्डआव ज' जानांगौ, जोंखौ देरहासार खालामनांगौ, नांगोलनि जानानै नोंसोर जोंनि नांगोलाव भट होनांगौ, नोंनि गासै स्टाफ मानसिफोरखौ नों लाबोनो हानांगोन होननानै आंनि बोरायखौ बुंफैदोंमोन। आंबो दङ। अब्ला आंनि फिसाया 2 मासल' जादोंमोन। ओमफ्राय 5 बोसोर जेननानै थानाय टाइमाव बिथांमोना आखायाव थाइसे रां गैयामोन। थेवब्लाबो जों बिथांमोननिफ्राय जेबो रां लुगैयालाबानो जों बिथांमोनखौ अराय गोसो गोरबोजों सापर्ट खालामदों।
मानो होनोब्ला जोंनि न'खरावनो माखासे जोंनि जाथि खुरमा गेदेर गोलावफ्रानो BPFनि सापर्टार। आं आंनि बोरायखौ आं होनदों नोंबो दे सापर्ट खालामदो। मोननाय मोनैयालाय बिदिनोसै जिउआव होननानै आंनि बोराया फुल सापर्ट खालामदों। इलेक्सनाव ओंखारनो थाखाय बिथांमोना थाखा गरसे हरनो हायाखै। मानो होनब्ला बिथांमोना 5 बोसोराव जेननानै सिलिंखार जानानै थादोंमोन। अब्ला आंनि हौवाया लन लानानै इलेक्सनाव ओंखारनो थाखाय गावनि पकेट मानिजोंनो स्कुटियाव गारियाव थाव सोनानै बियो ओंखारदोंमोन। जेब्ला नांगाला देरहाफिनगोन अब्ला EMI मारिनायाव आंहा मदद मोनगोन होननानै। नाथाय दिनै मा लाइनाव फैबाय जों दासिमबो सान हर फुंनि 10टानिफ्राय बेलासिनि 4टा-5टायाव बे सफैयो। थाइसे थाइनै मोनगोन खोमा ओंखारबाय जेला मदद मोनगोन खोमा होननानै। नाथाय थाइसे बियो मोनबोआ। थाङै थुङै न'आव फैयो बियो। एबार मासनि EMI मारिनायाव माखौ हरबावनोलै। गय बागानखौनो बन्द' होनोसै नामा 3 बोसोरनि। लबार बागानखौनो 2 बोसोरनि होनोसै नामा होननानै बियो आंनाव बुंफैयो। आरो आं बेखौ बुंबाय नोङो होमबा थाङोसो थाङो नोङो जेबो नोङो स्क'पआनो मोनाबा अब्ला नों मानो थांबावो न'आवनो थानानै नों खामानि मावनानै जादो होननानै आङो बेबायदि जों बिसि फिसाय गुदा गुदि जाबाय थानाय जायो। बिमा बिफा बेसे मदद हरबावनो जोंनो देनाखि देनासो जाजोब्बाय। नाथाय दिनैसिम देरहानानै बोसोरसे जाबायानो होनजाबाय। नाथाय दिनैसिम जोंखौ नायफैफिनासै। आंनो मदद नांगौ हाग्रामा सारनिफ्राय। आंहा फिसाया EMI मारिनोनो दा गरसे थाखा बिनि पकेटाव गैया। गथ' गोरलै दं आंहा। गथ' गोरलैखौ 2 मासनिफ्रायनो गारै गारै बियो इलेक्सनाव खामानि मावनाय मानसि बियो ओरैनो जिरायनानै थायाखै। बेखायनो आं गोसो गोरबोजों हाग्रामा सारनाव हाजासे मदद बियो। थारैनो नोंथांमोना बे सानै मानसि जाय बिथांमोना BTC इलेक्सनाव BPF पार्टिखौ सापर्ट होदोंमोन बिथांमोना फोरमायना लाबाय दाउला राजा बिथाङा थांनाय BTC इलेक्सनाव BPFआव बिथाङा जइन जानानै गावनि इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजनि गेजेरजों गोबां रायजो राजा पाब्लिकफोरखौ खावलायदों जे BPFनो भट हो होननानै। आरो बिथाङा सासे जाय उदालगुरि जिल्ला वमेन्स BPFनि दैदेनगिरि मीरा दैमारि बिथांनिबो सासे ड्राइभार हिसाबै बिथाङा खामानिबो मावदोंमोन आरो बिथांजों थाफानानैनो BPF पार्टियाव भट होनो थाखाय बिथाङा गोबां खामानि मावदोंमोन जाहैदों। नाथाय पावाराव फैखांनायनि उनाव बिथांखौ जेबो खौरां लायासै ना थाखा फैसा मोनदों ना माबा मोनसे बुस्थु। दा बिथांनि थांखियानो जाबाय बिथांनि साननायानो जायो जे पार्टियाव थाफानानै बा गभर्नमेन्ट दायोब्ला BPF पार्टियाव थाफानानै गारि गुरा बिल्डिं न' बां लुनानै सासे गेदेर कन्ट्राक्टर जानायनि सिमांखौ नुनानै बिथाङा BPF पार्टियाव सापर्ट होदोंमोन जाहैदों आरो बिथांमोननि गले गले खावलायबाय थानायाव। नाथाय दा अबस्थाया ओरैबायदि गाज्रि जाय समाव बिथांनि इउटुब चेनेल फेसबुक पेज बेयाव माने भिउस गैला फलोवार्स गैला पुरा एंगेजमेन्ट डाउन जाजोब्बाय। बेफोरबायदि अबस्थायाव माने बिपदाव गोलैनो गोनां जाबाय। दा बेफोरबायदि बाथ्राखौ फोरमायबाय। आरो फारसेथिं नोंथांमोना नुबाय जाय BPI पार्टिनि सासे स्टेट लेभेलनि सासे दैदेनगिरि बिथां BPIनि बिथांखौ माने प्रहलाद ब्रह्म आरो जिसु सामफ्रामारि बिथांमोना गले गले थांनानै बुरखायहैदोंमोन खावलायहैदोंमोन BPFआव हाबदो आरो देरहाहोदो। आरो बिथांमोननि इसारानो जाहैबाय जे BTC एकर्डखौ लानानै बैसोरखौ मोजां मोजां खोथा बुंनानै BPF पार्टियाव सोबाय हाबबाय सापर्ट खालामबाय देरहाबाय। नाथाय दा देरहाखांनायनि उनाव जेबो खौरां लायासै। ओरैबायदि खस्थ'जों भुगिनो गोनां जादों। दा बेफोरबायदि अबस्था नोंथांमोना नैबे बाथ्राखौ मिथिनो मोनबाय। अब्ला नायदो थ' इलेक्सननि समाव माने गोबां मोजां मोजां खोथा बुंगोन रादाय होगोन ओरै फै थुमुक फै
नोंनो होगोन थुम्बु होगोन नाथाय देरहाखांब्ला बेफोरखौ जेबो फात्ता लाया दा बेफोरबायदि माने गोबां उनदाहा खालामनो गोनां जादों आरो गोबां माने उनावसो सानफिननो गोनां जादों दा बेनोसै दा बिनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुंनो साना नोंथांमोनानो कमेन्ट खालामना फोरमायदो